गुड मर्निं लोगोफोर दिनैहाय बिटिआरनि क'क्राझारा पुरा टाइट सिकिउरिटि जाखाबाय लोगोफोर नै नोंथांमोननो देखायनो सानदां नायलांबाय था न' एन्ट्रि जाजोबखाबाय BTC बिटिआरनि बाथि खेब इलेक्सन एसे हैनायसै माबायदि जायो नै नामफ्रा शिड्यूल बाबू माथो सिनाया बहा थांनो आमखौनो सिनाया नै माथो हारसानिसो शिड्यूल बाबू लाब गैया नामा जोंना डिफेन्स बर' सारनि रिक्वेस्ट खालामनाया आजाव जायाखिसैदां माबायदि मोनखो बर होनानै माबायदि मोनखो होनदां बर होनानै माबायदि मोना होनदां सोरनि सरखार लुबैयो आंनो फैसा सानदों बेयाव 18 थाखा बा 6 थाखाजों 6 थाखाजों बेसेबां जायो मानि माखौ नांगौ जि सुग्राल' आयं सोर पार्टिखौ मोजां मोनो आं जायगा थुलाव बेले हालेवग्राव हालेवग्रा गिदिराव मेगनाबो नुला नुयोब्रा ए नुजोबो नुयो नोंखौ ए जा दं बेखौ नुजोबो माबायदि मोनो होनदां बर होनानै बोराय बैसोआव माबायदि मोनो बर होनानै बर एसे फिसाफोरनि थाखाय जेखौसो मदद खालामनो बेवहाय होबाय आंलाय मा मोजां मोननाय गाज्रि थाबनांगौ आमखौनो सिनाया नै माथो हारसानिसो शिड्यूल बाबू लाब गैया नामा जोंना डिफेन्स बर' सारनि रिक्वेस्ट खालामनाया आजाव जायाखिसैदां बेलट बक्सआ नै क'क्राझाराव सफैसिगोन लोगोफोर पुरा स्रिंस' जाजोबखाबायानोसै सुनो लुबैदों आं रेडि जाजोबखाबायानोसै सोदोब मोनसे दाहार हर आङो अर सुनो लुबैदों आं कुबेर गोरबोफोराव जायफोरा खानस्रि खियो सुरि दख'नाजों दरजा खोबथेनाय नुब्ला बिसोरनि दुखांनाय बिखायाव सोदोबनि बमा रेडि जाजोबखाबायानो लोगोफोर खालामनो आं बिसोरनि सिखाव सानस्रि उखैनायनि जारलाखौ मिथिसेयावबो सैमा सोंनायखौ बांसिन खोनासंग्रा बिसोरनि गोसोखौ फोथारनो लुबैदों आं सोदोबनि दै गोथारजों जुगा सोलायबाय बेनिखायनो फांथेनानै दोनो बिसोरनि रंजानायनि दरजा आरो खेवनानै दोनो आर्टिफिशियेल जानला पुरा रेडि जाजोबखाबाय लोगोफोर मोखांखौ नुवा आयनायाव सफैसिगोनानो हाखौ सिनायै बिसोरनि आगाना देखायखाबाय आं नोंथांमोननो सिगांनो हाफाव खालामनो लुबैदों आं क'क्राझारा माबायदि जाखो एसे नायनानै लादो लोगोफोर पुरा स्रिंस्र'आनो गारिफोरखौ एन्ट्रि होजोबखायाखिसैना बरिया जाखासिगोन सोरनि बाहायग सोरनि खाफाल दिनै बे न'फ्राव जोबनानै दोनथ' जासिगोन बेनिफ्राय 26 थारिखआव खाफाला गेंफिनसिगोनसै आरो सोरनाव बाहायग दं बे खाफाला गेंफिनसिगोन लोगोफोर दा बेखौनो नोंथांमोननो देखायग्रोनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं पुरा गारि गंसेबो गैयानो नै न' एन्ट्रि खालामजोबबाय टाउनखौनो क'क्राझार टाउनखौ नैबाव न' एन्ट्रि खालामखाबाय दसे लाखिथ'नोसै मारै जायो एसे देखायनोसै ओमफ्राय उनाव नायलांबाय था लोगोफोर